everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle. I'm Dr. Priyanka. I'm a dentist. I'm a gwdan. I'm a dentist. I'm a channel on lifestyle videos and dental hatai problems videos so subscribe. So the request video boy hatai lagai hatai replacement. Teeth replacement. जोंना माबादि types फोर दङ दिनै बेनि बारै आं एसे खोन्थागोन माबादि types माबादि cost एसे नोंथांमोननो आङो आइडिया होनो जे माबादि जोंना हाथाइफोरखौहाय लागाय जायो मेला टाइमाव मानसिफ्रा माबा जेनेबा एक्सिडेन्ट फोरनि थाखाय हाथाइफ्रा गयो बा माबा खारननि थाखाय हाथाइफ्रा बायो सो जोङो जा बेफोरखौ गासैखौबो जोङो रिप्लेस खालामजोबनो हायो आरो मोनसे मोजां स्माइल क्रिएट खालामफिननो हायो सो दिनैहाय आङो बेनि बारैहायनो एसे सो दा जोंना मोस्ट एफर्डेबल होनोबा जेखौहाय माने एसे खम बाजेटावहाय जोङो खालामनो हायो बेनो जाहैबाय जोंना मोननै टाइपनि दङ मोनसेखौ जोङो जोंनि टार्म्सआवहाय होनो रिमुवेबल पार्शियल डेन्चर होननानैहाय आरो मोनसेया जाहैबाय फिक्स्ड पार्शियल डेन्चर सो बे मोननै दङ बे वान अफ द मोस्ट कमन आरो मोनसेबाव दा जोंना दंसै बे एडभान्स टेक्नोलॉजी बेखौ जाहैबाय इमप्लान्ट्सआ मोनसे बिराद गिदिर टपिक्स आरो बेखौहाय दा माने जोंनि बे जायगायावहाय खालामो बाट माने बिराद खम बेयो बिराद कस्टलि आं जास्ट ओरैनो एसे मोनसे पिक्चार होनोसै बेखौ जाहैबाय जोङो होनो इमप्लान्ट जेरावहाय जोङो मेटेल स्क्रू हाथाइ सिङावहाय माबानानैहाय बिनि सायावहाय जोङो हाथाइखौ लागायो सो बे वान अफ द लेटेस्ट टेक्नोलॉजी आरो बेयो एसे बिराद कस्टलिबो जायो सो बेखौ होनो जाहैबाय इमप्लान्ट सो दा जोंना जे मोननै अपसन दङ बेनो जाहैबाय मोनसे जाहैबाय रिमुवेबल होनोबा इंलिशआवहाय माने बियो बख'जाग्रा सो बियो फिक्स नङा नोंथांमोना बेखौहाय बख'नोबो हायो बख'नानै दोननोबो हायो आरो मोस्टलि रिमुवेबल डेन्चरा जेब्ला जेनेबा जुदि ओल्ड पेशेन्ट माने बोराय बुरैफोर दङ जायफ्रा जेब्ला हाथाइफ्रा गजोब्बाय होमबा नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ माखासेफ्रा जे डेन्चार बेखौ डेन्चार लागायो गोजौ गाहाय फुल डेन्चार सो बेखौनो होनो रिमुवेबल डेन्चार तो जुदि थाइसे थाइनै मोनसे मोननै मोनथाम हाथाइ लागायनोबाबो बिदि नोंथांमोना बिदि रिमुवेबल डेन्चारखौ लागायनो हायो बिनि कस्टआ बिराद खम जायो एफर्डेबल जायो एराउन्ड आं एसे राफ आइडिया होनोसै रिमुवेल बा जोंना बिदिनो खरसाया थाङो एराउन्ड 2-3,000 से बियो थांगोन आरो आंनावहाय दा बे रिमुवेबला गैया स' आं नोंथांमोननो पिक्चाराव दिन्थिनोसै नैबेबादि जायो जोंना रिमुवेबल डेन्चारा माखासे टाइमावहाय जोंना एसे मेटेल होदेरनांगौ जायो स' बे मेटेल होदेरनाया एसे खमसिन थांबावो आरो माखासे टाइमावहाय मेटेल गैयालासिनो एक्रिलिकनिनोबो बिदि डेन्चार लागायो क्योंकि बेखौ लागायबा जोंना मोनसे सापर्ट नांगौ नालाय बेनि थाखायहाय बेखौहाय बिदि मेटेल बा बिदि एक्रिलिक होयो मेटेलनिया आरो एसे दामा खमसिन जाबावो आरो नैबे एक्रिलिक पार्टआ एसे दामा एसे बांसिन जायो बाट ओवरअल माने बेबादि जायफ्रा जुदि माने बाजेटफ्रा बांद्राय नङा स' बेबादि रिमुवेबल डेन्चारखौबो लागायनो हायो बियो बिनि माखासे मोनसे डिसएडभान्टेजआ बेनो दि बियो एसे टाइम जालांबा माने माखासे टाइमावहाय गानै एसे लुज जालांनो हागौ बाट बेखौबो इउज खालामो मानसिफ्रा जेबो नङा इउज खालामजायो बेखौबो पार्शियल डेन्चारखौबो गानजायो स' बेखौहाय होनो जाहैबाय रिमुवेबल पार्शियल डेन्चार बियो जोंना हाथाइ मोदोमनि बादि पिंक कालार जायो स' गानबाबो बेखौ जेबो हमनो हाया स' बेयो नोंथांमोना हाथाइ मोदोम बादिनो बेखौहाय नुयो स' दाना नेक्स्टआव फैदो जे बिराद कमन जेखौहाय जोङो डेइलि प्रेक्टिसावहाय मोस्टलि खालामो बेखौ होनो जाहैबाय फिक्स पार्शियल डेन्चार बा टुथ सपोर्टिं ब्रिज फिक्स पार्शियल डेन्चार बा टुथ सपोर्टिं ब्रिज होनोबा माने बियो फिक्स नोंसिना खुगायावहाय हाथाइ बादि बियो थायो आरो बेखौहाय जोङो बख'नो हाया बियो फिक्स हाथाइ बादिनो नुयो आरो मोस्टलि बेखौहाय सिगांनि हाथाइफ्राव जेनेबा जोंना सिगांनि हाथाइया मोजां नुनो थाखाय जोङो मोस्टलि बेखौ फिक्सडखौ जोङो लागायो स' जोंना फिक्सडखौहाय टुथ सपोर्टिं होनोबा माबादि जोङो खालामो नैबेबादि जायो जोंहा बेबादि क्राउन फैयो बियो एक्जेक्टलि पुरा नोंथांमोना हाथाइ बादि स' बियो हाथाइ बादि जायो बियो मेरला थ' नैबेखौ जोङो टुथ सपोर्टिं मानो होनोबा नोंथांमोना बेवहाय नायदो नैबे मोनसे मोननै हाथाइ जुदि नोंथांमोना नैबावहाय हाथाइया गैला बा बे गेजेरनि हाथाइखौ नोंथांमोना जुदि लागायनो नागिरदों होमबा जोङो मा खालामो फिक्सडआवहाय जोङो बे खाथिनि हाथाइया नोंथांमोना मोजाङैहाय दङबा बे हाथाइखौ सापर्ट लानानैहाय जोङो बेबादि खालामो बेबादि बे मोननै हाथाइनि गेजेरावहाय सापर्ट लागायनानैहाय जोङो हाथाइखौ लागायो बिदिनो मेरला टाइपआवहाय जोङो लागायजायो साप'ज जेनेबा नैबे हाथाइ मोननैया गाज्रि होमबा बिदि खाथिनिखौ जोङो सापर्ट लाबाय बिदि खालामबाय स' बेखौहाय जोङो क्राउन एन्ड ब्रिज होनो
आरो इउनिट दङ बेयो जेनेबा जाहैबाय मोनथाम नालाय 1 2 3 थ' बेखौ होनगोन जाहैबाय 3 इउनिट क्राउन एन्ड ब्रिज जुदि नोंथांमोना नैबे गेजेरनि हाथाइखौहाय लागायनो नागिरदोंबा फिक्स जुदि लायोबा नोंथांमोना नैबिदि मोनथामनिखौहाय लानांगोन अके आरो जुदि बे बिदि मोनथाम बिदि फिक्सआ नोंथांमोना मोनसेयावहाय एराउन्ड नर्मेल जिथु क्राउन जेखौ सेरामिक होनो बियो एराउन्ड बिदिनो 3-4 हाजारसेनि जायो आरो बिनिफ्राय बांसिननिबो नोंथांमोना दङ लेटेस्ट बेखौ होनो जाहैबाय जिरकनिया क्राउन बेयो एसे कस्टलि जायो आरो बियो एसे गेरेन्टिजोंबो फैयो माने जुदि माबाफोरनि थाखाय गाज्रि जायोबा 5 इयार्सआवहाय बियो नोंथांमोना बेखौहाय रिप्लेस खालामनो मोनफिनगोन आरो बियो बिराद स्ट्रं जायो आरो एकदम एक्जेक्ट अरिजिनेल हाथाइ बादि जायो नोंथांमोना जेबो बेखौहाय मेकआउटखौ खालामनो हानाय नङा कि बे जे नकलि हाथाइ होननानैहाय आरो बिराद स्ट्रंबो आरो बिराद मोजांबो जायो स' बेखौ होनो जाहैबाय फिक्सड पार्शियेल डेन्चार ब्रा क्राउन एन्ड ब्रिज बिदि हाथाइनि सापर्ट लानानैहाय खालामो आङो उनावहाय हायोबा लाइभ फेशनावहाय खालामगोन दा जास्ट आं नोंथांमोननो एरैनो टाइप्सखौहाय खोन्थानोसै स' बेखौहाय खालामबा जोङो मा खालामो जोङो खाथिनि हाथाइखौ जोङो बिकज बे क्राउनखौ सोगोन नालाय बे खाथिनि हाथाइखौ जोङो एसे फिसा फिसा जोङो खालामजोबनांगौ जायो एसे जोङो फिसा काट खालामनांगौ जायो होमबासोना क्राउनखौहाय जोङो बेनो सोबा बे एखे साइजआवहाय जायो स' बेखायनो माखासे टाइमाव मा जायो मानो बिनि कस्टआ एसे बारा जायो होमबा जोङो जुदि हाथाइनि स्ट्राक्चारखौहाय खाथिनिखौ एसे हानांगौ जाहैयो नालाय माखासे टाइमाव जुदि जोङो बेखौहाय रुट केनाल ट्रिटमेन्ट खालामाबा नोंथांमोना जुदि माबा गुसु गुदुं जाबा बा माबाफोर टाइम्स विथ टाइम्स माने हाथाइया एम्फौ जालांनो चान्सेस थायो स' बेनिखायनो माने एफा दाम होनानै ट्रिटमेन्ट खालामनानैहाय जुदि नोंथांमोना जुदि सानाय मोनोबा स' बेखायनो माने मा खालामबा मोजां जायो जोङो आरसिटि रुट केनाल ट्रिटमेन्टखौहाय खालामखांनानैहायसो बे ब्रिजखौहाय लायोबा मोजां जायो स' बेखायनो गासैबो आरसिटि ओमफ्राय बेफोरखौहाय गासैखौबो लाजोबनानैहाय एराउन्ड नोंथांमोना बिदिनो 10-12 हाजारसेनि बियो थाङो फिक्सनि माबाया आरो जुदि आरसिटि खालामालासिनो खालामाबा एसे खम थाङो बाट आंनि एडभाइसआवहाय जोङो आरसिटि खालामखांनानैहायसो बेबायदि फिक्स हाथाइखौ लागायनाया बिराद साबसिन बिकज इन फिउचार होमबा नोंथांमोना जेबो हाथाइयाव पेइनबो फिल जाला जेबो माबा जाला नोंथांमोना हाथाइया मोजाङैनो थाबाय थागोन स' बेखौ जोङो माजों फिक्स खालामो जोंना मोनसे सिमेन्ट होननाय दङ मोनसे फिलिं मेटेरियल्स दङ जों बे सिमेन्टजोंहाय बेखौहाय फिक्स खालामो आरो बे खुगायावहाय बिदि फिक्स स' बेफोर माखासे जुदि हाथाइ जेरावहाय जुदि हाथाइ गैयाबा मिसिं हाथाइ माने हाथाइ अबेबा गैयाबा जोङो बेबादि क्राउन ब्रिज लागायनानैहाय जोङो बेखौ खालामनो हायो आरो मोनसेयावहाय आङो रुट केनालनि टाइमावहाय नोंथांमोननो खोन्थादों जुदि मोनसे हाथाइया नोंथांमोना जाख्ल'जोब्बाय बेखौहाय आरसिटि खालामबायबा जोङो बिदिनो मोनसे जोङो बिदि केप्स होयो हाथाइयावहाय स' बियो आलदा आरो बे जाहैबाय जोंना रिप्लेस खालामनाय मिसिं टु जुदि अबेबा हाथाइया गैयाबा जोङो माबादि लागायो बेबादि क्राउन एन्ड ब्रिज खालामनानैहाय जोङो लागायनो हायो आरो याथ' नङाबा आं सिगां जे दिन्थिबाय नोंथांमोननो रिमुभेबल पार्शियेल डेन्चार होननाया बिदि डेन्चारखौबो गाननानैहाय जोङो बिदि रिप्लेस खालामनो हायो स' बेफोर माखासे कमन अपसन्स जेखौहाय जोङो खालामनो हायो जुदि हाथाइफ्रा मिसिं बा हाथाइफ्रा गैयाबा बा माबा खारनैहाय हाथाइफ्रा गाज्रि जादोंबा बेफोरबादि गाननानैहाय बा बेफोरबादि ट्रिटमेन्टखौहाय खालामनो हायो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों होननानैहाय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब आरो आङो बिराद मोजां मोनदों नोंथांमोना पजिटिभ रेसपन्स होदों मेरला आंनावहाय सोंहरदों आङो हाजासे ट्राइ खालामगोन भिडिअनि गेजेरजोंहाय एन्सार खालामनो आरो भेरि सुन आङो लाइभबो फैगोन स' नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जुदि माबाफोर कुवेरिस दंबा आंनो कमेन्टआवहाय सोंहरनो हागोन टिल देन टेक केयार बाय